दिनै मार्च दाननि 19 अक्ट' सुनिबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय केके लाइभ कालेक्सन बड' निउसनिफ्राय। मैया हलि गेलेफुनाय समावहाय माखासे खौरांगिरिफोर सोंनायाव बि राजा बिथाङा रन्जन दैमारिनि खोथा सोंनायाव बिथाङा रोखायै बुङो, रन्जन दैमारि सारनि बाथ्रा सोंग्रा 100 जन मानसियानो गैया होननानै बुङो आरो बिटिआरनि सिमा जौगानायाबो मोनसे बायदि बायदा सावरायनाय बायदिल' होनो। मानोना एसेमब्लियाव सिमा बारायनायनि जेबो बाथ्रा सावरायाखै आरो रन्जन दैमारि सारनि गनायनि बाथ्रा जेबो सावरायाखै रावबो बर' लिडारफ्रा होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मैया रोखायै फोरमायथियो। आरोबाव आसामनि माखासे सुबुंफोरा श्रीरामपुराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगुनि मुसुखा खालामनानै सावदों। थांनाय आसाम एसेमब्लियाव बागानियाफोरजों समान मर्यादा होनायखौ दुखु मोननानै बिथांमोनहा सानैनि मुसुखा खालामनानै श्रीरामपुराव धरना होनानै मुसुखाखौ सावो। आरोबाव इन्डियानाव मोनसे गोदान नेशनेल पार्टी दाजाबावबाय। इपिआइ आम्बेडकार पार्टी अफ इन्डिया डक्टर बिजय मानखारनि दैदेननायाव फैगोन 2024 मायथाइयाव जरदारै इलेक्सन गेलेगोन होननानै बिथांमोनहा रोखायै मिथिहोयो। जुदि डक्टर बिजय मानखार बिथांनि आइडियाखौ लायोब्ला थाबैनो आमेरिका आरो चाइनाफोर बायदि थाबैनो इन्डियानाबो दावगानो आरो जौगानो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मैया रोखायै फोरमायथियो। बिटिआर एकरा बेसेन गैया होननानै चन्दन ब्रह्म आरो बिनि हानजाफ्रा हाइकर्टआव चेलेन्ज खालामबाय होननानै जों सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनो मोनो। थांनाय 2020 आरो 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाब जानाया जेबो बेसेन गैया होननानै बिथांमोनहा हाइकर्टआव चेलेन्ज खालामो होननानै जोङो सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनो मोनो। आम आदमी पार्टी दिल्ली सोरखारा मोनसे दिल्ली स्टेटनि थाखाय मोजां सुसमाचार होबाय। बिथांमोनहा मान्थलि 1000 राङै 18 बोसोरनि गोजौआव थानाय महिलाफोरनो होनो थि खालामनाय जाबाय। कारेन्ट फ्रि होनो 300 वाट, मेडिकेल ट्रिटमेन्ट फ्रि, एडुकेसन फ्रि, वाटार साप्लाइ फ्रि होनो थाखाय बिथांमोनहा डिसिसन लानाय जाबाय होननानै जों सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनाय मोननाय जायो। रुसनि राष्ट्रपति व्लादिमिर पुतिना इउक्रेनखौ अजद दैखांदों। बिथांमोना शान्ति चुक्ति सावरायनो थाखाय राजि नाथाय इउक्रेनासो राजि गैया होननानै बिथांमोनहा अजद दैखांदों। मैया बांलादेश बर्डार मानकासार जिल्लायाव थानाय बिएसएफनि सानै जवानफ्रा पेट्रलिं खालामबाय थानायावनो जाब्रबथाय जानानै सानै जिउ खहा जादों। सासेखौ मोनफिननाय जाबाय आरो सासेखौ दा नागिरनाय खामानिया जागासिनो दङ होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। बर'नि बनसु आफाद गोदानै दाजानाय सुबुंफोरा बड'लेण्ड दाबिनो नागिरदों। बिथांमोनहा बुंदों जुदि सोरबाया बड'लेण्ड दाबिनायाव हेंथा होनो सानोब्ला बिथांमोनहा एसामिसफोरनि मेख्ला सादोरनि सिङाव हाबथों आरो गाननानै थाथों होननानै बुङो। बिथांमोनहा गोख्रों सोमावसारगोन आरो थाबैनो बड'लेण्डखौ लाबोथारगोन होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों मैया रोखायै स्रायै मिथिहोयो आरो खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायथियो। भारत हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, गासै 146 हादरनि बादायलायनायाव बबे हादरा धोनिसिन आरो बबे हादरा गोरिबसिन बेबायदि कम्पेयार खालामलायनाय बादायलायनायाव भारत हादरा दुखुनांथाव बाथ्रा 146 हादर बादायलायनायाव 136 लिस्टआवसो थाहैबाय। गासै सान्थिसिन हादरानो जाहैबाय फिनलेण्ड आरो गासै दुखुथियासिन हादरानो आफगानिस्तान आरो लेबानन। बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा भारत हादरनि थाखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।